हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ'आव बरायनाय बावहरबाय। नोंथांमोना नायलायदो नै लकेल दाउ एबा देसि दाउखौ माबोरै गोदायो। गोदानाय स्टाइलफोरखौ नोंथांमोना नायना ला। नोंथांमोनाबो गोदानानै बेफोरबायदिनो गोथाव जानो हागोन आरोना। नायलांदो नोंथांमोना फारि फारिनो। दानो रोंगो मानसिया दाउ दाननाय गोदानायाव एसे मुंदांखायानो। नै बोरै गोदाय नायदो। वाव जि साफा गोदान रोंखागो। आं नै बिथाङानो नै बिथाङा बिराद दाउ दाननायाव एक्सपार्ट नै ओरै नायलाय खनसे। या लकेल दाउजों गोथाव जानांगोलै।有对的才